जायजों हाबा जायो बे जोबोद मोजां संसार जागोन जेबो गोनो गोथो जानाय नङा साख्रि दंना गैया होनब्लाबो हिनजावखौ जोबनायाव जोंनि मानगोनां आलासि दिनैनि बे प्रग्रामाव नुजाथिफैनो हानाय बिथां सार मेन्डेला ब्रह्मखौ राजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो थाखाय बे गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गासिबो आखाइ खबनानै होनांगौ। दिनैनि नैबे जोबोद गुसु बोथोराव जों फंबायनि मा गामि होनदोंमोनलाय बुग्लामारि बुंगाव बे गामियाव डाइरेक्टलि बे गामियाव फैयाखैमोनब्लाबो खाथि खाथि गोबां जायगायाव फैखांबाय जानांगौ नोंथांमोना गोबां लोगो मोनखांबाय दा बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै आरो फंबायनि गामि फंबायनि न'खर बेखौ नुनानैबो जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय जोबोद दुखु मोनदों बिथाङा दासिमबो ललिता नमिता कबिता गैया जोंफोरा कबिता नमिता ललिता गासिबो दङ खोरोमसार जोंसार बायदिबो मोनबावबाय जोंहा जोंसार खोरोमसार सोरांसारबो गैबावा बेखायनो नोंथांमोना बिथांनि लोगो लाबोनो गोसो दंना गैया दङ दा बेखायनो बिथांनि आखाइखौ नायनांगोन बेसेबां बोसोराव मोनगोन ना मोनला माबायदि मोनगोन बेखौ आखाइखौ दा बोसोराव नायगोन आं फुरा लिरनानै लादों मोनसे हाबा जानायनि लिरनाय दंना गैला बेखौ नायनानै नायगोन मा जानाय नंला दा नोंथांमोनाथ' जानांगौ जानो लुबैयो बिथांनि हाबाखौ गामिनि उन्दै उन्दैफोरजों जाबाय गावनि दासिमबो मोनजायाखै बेखायनो दा दसे उनाव नायना होगोन दा बोथोरा जोबोद थान्दा नोंना गरमसो फाग्ला फाग्लानि मानसिया मा लाख गोसोआव ओइ नों ओरै फैनाय गाखोबो गोसोआव ओइ गरम मोननाय गोजौ गाखोबो गरम खालायनानैसो होगोलाय दा जियानो जा मोजां मोनगोन आरो फिल्मखौबो नायनानै मोजां मोनगोन दा जियानो जा फैनानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय गामिखौबो मोजां मोनफैदों गामिया फिसायैनो जोबोद डिसिप्लिन नंगौ लामाया जायाखै अब्लाबो लामाया जायाखैब्लाबो दैज्लाङावसो माबायदि नुयोमोन दाथ' मोजां मोनदों स्रुं स्रुं दैज्लाङावसो माबायदि मोनो जायखिजाया आसा खालामगोन फैगौ बोसोरफ्राव नोंथांमोननि लामाया जाथों जानायखौ लुबैयो ओमफ्राय गामियाव गुदि फरायसालि दंना गैयामोन बेखौबो नुवासै जानो हागौ दङ फरायसालियाबो मोजाङै थाबाय थाथों बेखौ खावलायगोन पसोङो जेनथार आं थगाया फैलासो थगायो दा जियानथ' नोंथांमोन सिनेमासो नायनांगौ नामा सिनेमा नायनोसै हरबो जाबाय जोबोद मोजांबाय लोगो मोनना मोजां मोनदों लोगो मोनबाय थाथों गोजोननाय थाबाय दा फंबायनि आखाइखौ नायनोसै हेल' रायजोफोर दानो फोजोबनोसै सिनेमा नायनांगौ सिनेमा फोजोबनो जाथ'वाखैना सिनेमा नायनोसै थान्दाफोर दिनैनिफ्राय आरो उनाव फैफिनगोन ना फैफिना खुनु गेरेन्टि गैया फैबावगोन बैसागोआव फैगोन बैसागोआव रायजोफोर खुनु गेरेन्टि गैया जोङो नुनो मोनगोन ना मोना बेखौ जों जेबो गेरेन्टि गैया बेनि थाखायनो आं सानो
आरो एसे गोलाव खालामबावो नामा सारा गोजौ गोजौ गाखो ओइ नों गोजौ गाखोना ओइ गुफुर फालिलाना नोंखौबो गल नागिरदों ओइ गोजौ गाखो फुङा नों गोजौ फैनाय फैब्ला नुहोनांगौ दसे गोजोननाय थाबाय अब्लाबो दोंसे खथानोसै खनथारगोन नालाय हुमा हुमी दारियाया हुमा हुमी दारि सोर सिंगोरामोन दारियाव थेमागोना सोर सिंगोरामोन दारियाव थेमागोना Lila gumrayayo Lila gumray Sersi kelaman gontongo salau gena Salau nekro teman semuanya Salau जाहैबाय खांख्राइफोरनाव थायो बै फागुन सैत बेबायदियाव फिसा फिसा एम्फौ जायो गंगारफोरा आखाइजों ओरै खावनानै लोंनायनि थाखाय बै एम्फौआ नै गन्थङाव हाबहैबाय थायो दैमायाव डाइरेक्ट लोंबाय मिथिबायो दा बै सोर सिखोलामोन गन्थङाव सानाव गोनां न'खराव थाब्लासो आंबो बोरायलायाखै गावनि बारबोलानो सेंग्रा जालाय आथिखालनि बोरायफ्रा न'खराव थाबासो लरफै खुमब्रा जानो हाबाय आमा माव जि लंपेन्टआ गानबाय बाहेरायाव थांबाय देनजार सेंग्रायानो बेखायनो होनदों न'खराव थाब्लासो आंबो बोरायलायाखै गावनि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मोजां मोनो आंसो नायख्लें फैयो न'खराव थाब्लासो आंबो बोरायहाय आदा गावनि बारबोलानो सिख्ला जालाय सानैसो साफा साफा हिनजावफोर थायोना न'आव थाबासो बोरैबा जि गामि बारबाय मदिनि फैसा लायनाय माबा फैसा हाब बिराद खम गोसो जागोनलाय गैलालै जोब्बायनो हाब जाबायलै आखाइ लाबो आखाइखौ नायगोन सानफ्रामबो रायजोफोर फोजोबसै बै टस लानानै सोरबा नायनांगौ नंगौ नायबा फोरसान खनसेबो मोना टस लाबोदो मा नायहरगोन आंसो मानसियाथ' थिगैनो दं माथो थिगैनो दं बेसेबां जाबाय जाबाय जानांसिगौ ओमफ्राय बेखिनियाव जुदि लायाब्लाथाय बेखिनियाव जुदि बायसान्स बोरैबा लायाब्लाथाय नेक्स्टआव जुदि लानांगौब्ला संसारा बारा मोजां जानाय नङा एकदम मोजां सम फैदों दा जुदि लाया उनाव लानांगौबा संसारा मोजां जानाय नङा गेरेन्टि होनो हायो बैसोआ ओरैबायदि टाइम जाबाय बेनिफ्राय दा जुदि लायोब्ला संसाराबो जेबो गोनो गोथो जानाय नङा जेबो जानाय नङा एकदम मोजां सम ओमफ्राय जुदि गोबावजों लायोब्ला गावनो खस्थ' मोनगोन जोबोद मोजां सम थिगैनो दङ ओमफ्राय बिनि
उन्दै समाव बियो थैनांगौमोन थैथारनांगौमोन खिन्थु मानसिया बासायदों आरो नै दा बासायनायनि उनाव थैनांगौनि जेबो लिरनाय गैया खिन्थु नै मथा मथि 55सोआव एसे गिनांगौ फिसा माबा मोनसे एक्सिडेन्ट दङ खिन्थु बे एक्सिडेन्टआव बिथाङा बारा गिनांगौ गैया खिन्थु एक्सिडेन्टआ जाथारगोन माबा मोनसे जाथारगोन खिन्थु गिदिर एक्सिडेन्ट नङा गिनांगौ गैया खिन्थु हाबा जानो सम जाबाय हाबा जाथारनांगौ जोबोद मोजां सम जानांसिगौ ना हिन्जावखौ नायना हिन्जावखौ माबायदि मोननायना ओमफ्राय खाफाल जोबोद मोजां जाय हिन्जावखौ जोबोद बेबो जोबोद मोजां खुनु भेजाल गैया गेरेन्टि होनो हायो नोंथांमोना लिरनानै ला जायजों हाबा जागोन फांफुं गैया गुबुन बायदि हिन्जाव जानायना सानैनियाबो ओरैबायदि गोरोबगोन नोंनि आंनिया जेरैहाय माबा मोनसे सोरनावबा भेजाल दं बिथांमोननि जिबनाव जेबो भेजाल थानाय नङा नोंथांमोना नुगोन गामिनि मानसि जायजों हाबा जायो बे जोबोद मोजां संसार जागोन जेबो गोनो गोथो जानाय नङा साख्रि दंना गैया नायनो लागे हिन्जावखौ साख्रि बेखायनो बिथांनि संसाराव जायखौ लागोन जायखौ मोनगोन बे जोबोद खाफाल गोनां गावबो खाफाल गोनां सानैबो खाफाल गोनां संसारा जोबोद मोजां थागोन नोंथांमोना जुदि जायाबाथाय बुंबानो जाबाय गोसोआव थाबाय जोब्बाय गोजोननाय थाबाय जोब्बाय गोजोननाय थाबाय सार आखाइनि मोननैसोबो गुरु दं गैया सार गुरु नाम हाबायाव लिंहरबानो जाबाय हाबायाव खेबसे लोगो मोनफिन रायजोफोरा जाय आं खनसे बुंबावबाय जायखौ लायो बेबो मोजाङैबो गोजोनलायगोन मोजां सिन्था गैया साख्रि लाहोनोबाबो लाहोनोबो हागोन साख्रि लाहोआ होनबाबो गावनि गोसो दा रायजोफोरा रियेल बाथ्राखौनो खोनासंनो लुबैदों नामा सारा बेसेबां सैथो बुंदों नंखाय बुंदों नोंसोर बेनो जायखौ लायो मोजां जागोन आरो जोबोर खोनासंनो सारनि बुंनाया बेसेबां गोरोबदों गोरोबाखै सार मेन्डेला बुंनाया गासैबो सैथो बाथ्रा बे सार मेन्डेला बुंनायखौ आं आसरित जादों आं माने मोखानो गोसोम जालांदों आंनिया जाय सार मेन्डेला आंखौ फार्स्ट बाथ्रा बुंदोंमोन बे समावनो जुलि जानाय आरो बेनि उनावबो खैफोद दङ बेखौ आंखौ दाखालि बावैसो सासे मानसिया बुंदों आसरित मोनदों आं जोबनायाव रियेल बाथ्राखौ खोन्थाबाय सारा जाय बाथ्रा फंसेखौ बुंदों आं बेयावनो हाबा जायाब्ला आंनि लाइफआ संसार जानायाव जोबोर प्रब्लेम दंमोन आरो उनाव जायोब्ला बे बाथ्राखौ साराबो बुंबाय रोखा आरो आङो सारा आरो ओरैबायदि सैथो बाथ्रा बुंदों आं जायजों जुलि जानो थांदों माने जुलि जायोब्ला जायजों जुलि जानो थांगासिनो दङ जुलि जायोब्ला आं बेखौ खोन्थानो हाला जुलि जानाय जायोब्ला जोबोर मोजाङानो जागोन होनना बुंदों सारा बेबो सैथो बाथ्रा माने गासैबो सैथो बाथ्राखौ बुंदों सासेल' नङा आं दिनैसो मानिबाय बेफोरबायदि आखाइ नायनायखौ आं दिनै मानिबाय सार आरो सोरबा नायजानो नङा जोबोर जल्दि फै पुरा रियेल आंखौ जाय जि बुंदों बेखौ सेम बेबो बुंदों बे आरो मा दं आं बेयाव मिथिला आं नायनोसै साननो गोनां खालामदों आंखौ सोरबा नायजानो पुरा रियेल सोद्राम सोराबो पुरा रियेल सोर नायजानो गिदों नामा गिनाङा अब्ला सार जोबनायाव फंसे बुंनानै जों गासै रायजो बिदाय लानोसै गोजोननाय थाबाय फैनानै मोजां मोनदों सिगांनिफ्राय गासैबो नुबायमोन दा रियेलखौ बुंबाय बेनि उनाव फैगौ बोसोराव मोनसे फिल्म फैबाय दङ बे फिल्मा
नै दा फिल्म जायखौ दिन्थिनो थांबाय दं बेफोरबायदिनो जोबोद सुपारहिट जागोन बे फिल्मनि मुङा जाहैगोन गोसोआ बोराया गोसोआ बोराया नोंथांमोना बे फिल्मखौ नायनो दाबाव बेफोरबायदिनो सुपारहिट जागोन फिल्मनि नामा मा होनदोंमोनलाय गोसोआ बोराया नेनानै थाबाय थारो नोंथांमोन गोजोननाय थाबाय गोजोन्थों